जोंबो खोनादों किन्तु ससियेल मिडियानि गेजेरजों नुबायबो जे बिथाङा रेजिगनेसन होनाय आरो दिनै खुब सम्भब काजलगावनि मोनसे बबेबा मोनसे हाबाफारियाव जयनिं जागोन होननानै खोनादों भार्बेलि किन्तु बिथं नङा जुदियो बिथाङा गमामायैनो BPF आव थांफिननानै जयनिं जाहैमारदोंबा बे मोनसे दुर्भाग्यजनक होननानै जोङो साननानै लानांगोन खारन जों मिथिगौ जे थांनाय MC इलेक्शनाव गोबां खस्थ'नि गेजेरजों आरो बेखौ जों नङा जोंनिफ्राय बांसिन बिथाङाबो मिथिगौ जे UPPL आव फैनानै UPPL नि बे जेरै नों चिरां दुवार समस्तिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना खस्थ'नि गेजेरजों बिथांखौ देरहाहोनानै MCLA खालामदोंमोन दा दिनै बिथाङा गावनि व्यक्तिगत जा बा मा जा बेखौ जों मिथिया जुदि बिथाङा जयनिं जाहैमारदोंब्ला बियो दुर्भाग्यजनक दा किन्तु बेखौबो जों बुंनो लुगैयो जे दिनै सोरबा जुदि लिडारा जे आंजों लोगोसे गोबां रायजो राजा दङ बा आंनो बिराद प्रभाबशालि जुदि बेबायदि साननानै लादोंबा बियो खुब भुल जागोन होननानै आं सानो मानोना बिनि जेननाय देरहानाय बियो जेब्लायबो रायजो राजानि आखायाव थायो ओंखायनो रायजो राजाया दानि दिनाव बयबो साननो गोरोंजोब बेनिखायनो रायजो राजाया निस्सय बिनि बिसारखौ भबिष्यतआव खालामगोन जुदि बिथाङा गमामायैनो BPF आव जयनिं जाहैदोंबाथ' बे बिथांनि खोथा बावहाय जोङो ब्लक हिसाबै जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो बेवहाय जे चिरां दुवार समस्ति हिसाबै जे माबा मोनसे गिदिरथार खहा जागोन बेनिबो जेबो इसारा गैया